तो माबरे मार्शल, तो आज हम बात करने जा रहे हैं फेसबुक के अजीबो गरीबो फोटो पोस्ट के बारे में। तो यहाँ पर दिखाई गई सुनाई गई सारे के सारे फ्रॉड वीडियो जिसे समझ लीजिए बिदिब्ला फैजार बारा हारामी खालामगासिनो जागायनोसै। आफ्टर रिजल्ट माय फादर टू मी 90% पाम बोले को इसलिए देखो। Obviously, खायसे खायसेफोरा बेफोरबायदिनो खबदां मारिखायो। When lockdown ends, girls feel like नीचे साफ सफाई के काम चल रहा है, मैं तुम लोगों को दिखा नहीं सकता इसलिए माफी चाहूंगा। 25 रुपए वाले केमसी लानानै बिनानावा जोबोर खस्थयै जंगाल हास्रांगासिनो दङ। Only ultra legends will see। नुदो जानांगौ नोंसोर नुदोंब्ला जोबोर मोजांनि बाथ्रा, नोंसोर बायदियानोथ' नुवालासिनो थागोन बे बाथ्रा। बेसेराया एसे फाफ्लि हमनानै फिल खालामनायावनो हासुगु जोबना लादो। फोन थोड़ा नीचे मैम। ओहो हरामी लोंडे। कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है? बैगन। नाय लोगोफोर एसे मोजाङै नोजोर होनानै नाय, बे मा बुस्थु, बेखौ मान लादो, बेजों मा खालामगोन आं जेबो मिथिनायाखै, बेजों मा खालामगोन बेयो। मगर क्यों? तो बस दिन थाखाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, बे चेनेलखौ गोदान फैब्ला साबस्क्राइब खालाम यार।